जों बेरायफैदों नै दाबसे जायगायाव बे जायगाखौ नोंथांमोना नुखाबाय नाथाय जायगानि नामखौ मिन्थिया आं खोन्थागोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय मा बुस्थु बियो गोजौ जौनो बेयाव सायाव गाखोलांगोन जोङो ओइ नै हाथि गाखोग्रा लामाया नुदोंना नुवा गुफुर गुफुरै नै बिथिं ओरै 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 बे सांथियावनो मानसिया गाखोनो हानाय नङा नै बेयाव नै बुब्लेनायफ्रा नै नाय फाफ्लि बुब्लेनायफ्रा नै इसिबां एसे गोजौ गोजौ बुब्लेनो आंनि खर' बारलायलायनो बाब देन्जारलै ओइ नै लामाया इसोर थांग्रा लामाया नै गुगाजोब्बाय लासै देन्जारलै जायगाया ओरैजाय माने आंनि बुन्दुनि बारि आरोना बेखौ नायफैदों बारिया नै हाग्रा रज'नानै हाग्रायासो गांसो जाना दंमोन दा बेयाव आबाद मावनो नागिरदों बिथाङा बेखौनो नायफैदों आरोना सिगां जों दिंखिया खानाया ओइ जरावनोमोन नामाथाय ओइथिंसोना दिंखियाबो खाफैदोंमोन जोङो जानो होननानै आरो थास' बिबारबो लांदोंमोन ना थास' बिबार ना थास' बिथरायमोन बिबारलै बिबारमोन ना ओइथिंजायमोन आरो दा देखायगोन र' नोंसोरनो थास' बिबार आरो थास' बिथराय थास' बिथराय नङा थास' बिबार आरो दिंखिया आरो खिफि बेन्दोंबो लांदोंमोन जों खिफि बेन्दों देन्जारसो ओइथिंना खिफि बेन्दों ओमफ्राय नै नोंथांमोना बिदि माने बियो मा आरोना निसान आरोना इयो हाजोनि वाव देन्जार गोजौलै बे जाबाय आरो लामाया जोंना बेजोंनो आरोना बेजोंनो गारि सोगोन देन्जार गोथौ माथो बिराद हख्लायबावनांगोन ना बलेर' सोगोन इयाव खेथि मावबा बिनिफ्राय बेजों लांफैगोन आरोना मिथिबाय मेंलायलायबाय माथो बिथिं गाखोनायावनो आरो थांबावबा आरो नैलाय बिथिं फैबा निसानखौ बिदि नुगोन आरोना लामानि निसाना सिनायनो हाखागोन नै बेफोर ओइ बे हाजोआ बै हाजोखौ बारनानैबो ना ओइथिंसोमोन दिंखिया माबानाया ओइयावबोमोन ना ओइ बेयाव ओइ बेयाव सुटिं लाफैबाय थानांगौलै देनां जायगाया माथो देन्जार बरियालै देन्जार बरिया जायगा नै लोगोफोर नै बेसेबा गोजौआव दंफैयो गाहाय बायदि नुयोलै केमेरायाव नै गोथौथार बेसेबा नै नुदों दुब्लिफोरखौ नै गोजौनि माबानिफ्राय नायनाय बायदिसो नुयो होला गुगोल मेपनिफ्राय नायनाय बायदिसो नुयो नै ड्रनजों खेबनाय बायदिसो नुयो फाग्लासो देन्जारखा आरोना बियो गाहायजोबाव बियो प्लेन आरोना बे प्लेनाव दंफैयो आरो जों गाहायजोबाव बियो ओमफ्राय नै जों सिगाङो दिंखिया खानाया नै बिथिं आरोना नै ओरै फैनानै इथिंजाय हाबनानै देखायनोसै आं आयौ बिथिंजायनो आरोना जानला मोनला फैजायालै ना दा सानाव थायाना दा गैयाना गिलायलांलै नै बिथिंजायमोन आरोना ओरैजाय बेयावबो नंबावसो ओरै थांना ओइ गाहायावसो नै लामाया फाग्ला नै सिगां बेजों ओरै थाबायलांदोंमोन आरो जों ओमफ्राय नै दन्दर आयौ दन्दरसो हनै होथेनायसो नै इथिंजाय नै इथिंनोमोन आरोना Oh my god, बबे जायगायाव फैखो आङो आयौ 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 हा इथिंजाय ओंखारदोंमोन ओइलाय बै जायगायावनो आरोना जों दिंखिया खानाया दिंखिया गैला दा नै दंग'आ नै
बेयाव जों दै आजावदोंमोन ना नै बै बे प्लेनावनो बै गाहायावनोमोन जोङो दिंखिया खानाया बैयावनो दिंखिया खादोंमोन आरोना बैयाव दिंखिया खादोंमोन आरो ओइनो दिंखिया ओमफ्राय बैथिंजायबो माने थास' बिबारबो खादोंमोन जोङो थास' बिबार बेबो आरोना बिदिनोमोन आरोना बिदिनोसै दायो माथो बुंनो ओइ जुम खालामना देखायनो र' आं ओइ बे हाथायाव थांग्रा लामा नामा बे इयो हाथायाव थांग्रा लामा जुमाय लांग्रा लामा बेयो इयो जुमाय लांग्रा लामा एसे नुदों आरोना ओइ नै केमेरायाबो माबा नालाय खम दामि नालाय ओंखायनो इदि जादों आरो बेयो जुमाय लांग्रा लामा गाइसमोन नै माबा गोमोथाव एम्फौ नुबाय ओइ नै आयौ बारलायलाङो बारोना बारदों नै लाइन बोरैबा माबा बिबार बायदि नुयो सिखिरिबो नङा गान्दोलाबो नङा मा एम्फौ बेलाय र'दै बे बारनाय देखायलाय बारगुलायो बारनायखौ देखायनोथ' सोमावदों नै बारो गुफुंलायो ना ओरैबा खुन बायदिसो नुयो भाइरास बायदिसो नै मासेया नै मासेसेल' नै आग्लालै बे मावनायखौलाय लिरना एवयो मावनांजोबदों मा एम्फौ बेलाय सिनायबा खिन्थाहर लोगोफोर सिनायोबा खोन्थाहरथ' आरो जोंथ' सिनायाना हाजार मानसिफ्रा सिनायगोन हाजोआव थाग्राफ्रा खोन्थाहरनो दाबाव दे खोन्थाहरनो दाबाव मिथिबाय